खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दिकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जथुम्माया जोबनानै थांबाय। 5 आरो 6 जानुवारि खालारखालि साननैनि हाबाफारिजों दिकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजालांबाय। नंगौ दिकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे आइजो आफाद आरो लाइमोन आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जथुम्माखौ बेलस्रि दालाय आफादनि बेन्दों सिङाव थानाय 1 नं सोदोमस्रि गामिनि जयग्यालयाव 5 आरो 6 जानुवारि खालारखालि साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि गेवलां मेलखौ मासि लानानै दैदेनो दिकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि निर्मल ब्रह्म बिथाङा। लोगोसे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङा आरो जर'खा आलासि महरै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसाद संसदनि आफादगिरि हेमेन्थ ब्रह्म बिथाङा बाहागो लायो। लोगोसे धोरोम आफादनि बिबानगिरिफोरजों दिकियाजुलि ओनसोलनि ब्रह्म सिबियारि रायजो राजाफोरा बाहागो लादों। सानैनि हाबाफारिजों खुंफुंनाय दिकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय दिकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जथुम्माया बे हाबाफारियाव धोरोमनि गोबां बाथ्राफोर गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमा आरो समाज सांग्रांथिनि बाथ्राफोर सावरायनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि गाहाय फोसावगिरि आरो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसाद संसदनि आफादगिरि हेमेन्थ ब्रह्म बिथांमोना हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। दिकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफाद बेनि खुंगा 27थि बोसोरारि जथुम्मा बियो दिनै बेलस्रि दालाय आफादनि सिङाव थानाय सोदोमस्रि गामिनि जयग'सालि लांगोनायाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दा जोङो ब्रह्म धोरोमारि मोनसे बिथिंनिफ्राय बे मेलनि गेजेरजों बेखौनो जोङो आसा खालामो जे समाजाव जोंनि धोरोमारि जिथु सिन्ताधारा बा आध्यात्मिक जिथु सरसा जानांगौ बियो थारैनो सुबुं माहारिनि थाखाय जोबोद दरखार दङ। जिथु आध्यात्मिक गियाना मानसिखौ गोग्गो गियान दायो, सुबुंनि जिथु सोदोमस्रि बिनि गहेनाखौ दानानै होयो। दा बिनि गेजेरजोंनो जोङो जिउनि सोमोन्दै गोथौ सानस्रिफोरखौ संदाननानै सासे गोग्गो सुबुं महरै जाहाथे गसंनानै थानो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि बे आनसलिकजों खुंफुंजानाय बे जथुम्मायाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि अंग जिथु प्रसाद संसद बिनि जोंनि गाहाय गुरु बाबा मनरन्जन ब्रह्म आफाया आलासि महरै बाहागो लाफैदों। मैया भक्त मेलनि गेजेरजों गोबां आरो बे आफादनि मावनो गोनां समाजारि बिथिंनि बा आसार खान्थिफोरनि सोमोन्दै माबोरै जौगासार होनांगौ बिनि सोमोन्दै भक्त मेलावबो मोजां थांखि लाबाय। दा बे आफादजोंनो माखासे लोब्बा आफादफोर दङ, जेरै लाइमोन आफाद दं, आइजो आफाद दं। दा बे आफादफोराबो गाव गावनि मावनो गोनां माखासे समाजारि बिथिंनि माव बिथांखिफोरखौ सावरायलांबाय। दा फैयै फैयै दिनै गेवलां मेलाव जोङो बे मेलनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थि बुंथिगिरि मानगोनां अबिद नार्जारि बे बिथांखौ जों हांख्रायना लाबोनानै माखासे समाजारि सांग्रांथिनि फारसेबो बिबुंथि होहोदों। दा बेनिखायनो जोंनि बे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि थांखियाबो सुबुं माहारिनि गेजेराव जों बोरै गोजोन आरो माहारियारि सिन्ताधाराखौ बोरै लांनो हायो बिनि सरसाजों आगानसेयै जों गोरोबफानानैब्लाबो जोङो बे धोरोमारि मेलनि गेजेरजों गासैबो बिथिंनि सानस्रिफोरखौ बेरखांहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो गोसोआव गोजोननायबो मोनदों। बेवहाय ओनसोलनि गासैबो ब्रह्म धोरोम सिबियारि आरो साखाथियाव थानाय गुबुन गुबुन धोरोम सिबियारि आफादनाबो माखासे मोजां मोजां धोरोमारि सानथौफोरखौ खोनासंनो हादों। गाजा गोमजायै बाहागो लानायखौ लानानै बयनिसिमबो आंनि गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जादों। गिबियावनो आङो आंनि फारसेथिंजायनिफ्राय बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोजों सिबिनाय खुलुमनायखौ हरग्रोनाय जाबाय। दिनैनि बे जोंनि दिकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे आइजो आफाद, लाइमोन आफाद जावजायै खुंनो लानाय साननैनि हाबाफारि
दिनै नैथि साननि दिनै बेलासिनि गेवलां मेल बे मेलाव जोंहा आफादजों हांख्रायना लेंहरजानाय आलासि गेदेमा सुबुं आलासि बिथां बाबामोना जौसाङाव जिरायना दंफैयो। ढेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादनि देग्लाय बोसोरनि बोसोरसालि जथुम्मा बेयाव सावरायनो गोनां आयदा थांनाय बोसोरफ्राव मा मावलांनाय जाखो मा थाखो बेफोरखौ फिन गुदिनिफ्राय सावरायफिनलायनानै थांखि लानाय जादों आरो दा बर्थमान नैबे फैबाय थानाय 2026 मायथाइयाव आफादा मा थांखि लानानै खामानि मावफुंलांगोन बेफोरनि सायावबो सावरायनानै थांखि लानाय जादों आरो बेजों लोगोसे दिनैनि बे गेवलां मेलाव आफादजोंनो हांख्रायना लेंहरजानाय गेदेमा गाहाय बुंथिगिरि गाहाय आलासि जर'खा आलासि बायदि बायदि आलासि बिथांमोनखौ हांख्रायहरदोंमोन। दिनै बिथांमोना गाव गावनि बेसेन बरा बिबुंथिजों जायहा जेरैबायदि हागौ रोंगौथिनि गेजेरजों धोरोमनि बिबुंथि लाखिलांगोन। बेवहाय जोंनि बे ढेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय मोनथाम दालाय आफादफोर दङ। बे दालाय आफादनि धोरोम सिबिसुला आइ आफामोनहाबो दिनै बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे नैबे खाथि खालानि रायजो राजा आइ आफामोनहाबो ब्रह्म धर्मनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुं भक्त आइ आफामोनहाबो दिनै बाहागो लाफैनानै बे गेवलां मेलखौ जाफुंसार खालामफैदों। बे ब्रह्म धर्मनि थांखियानो जाहैबाय जोङो बे मुलुग संसाराव थांना थासान्दियाव मानसि महरै जोङो जिउ खांनायाव मोनसे धोरोम सिबिनानैबाबो जोङो जिउ खांलांनांगौ जायो। दा बेखौ लानानै जोङो दिनै बैदिक सैत्य सनातन धोरोमनि जिथुनाखि खान्थि परमहंस शिबनारायण स्वामी आफाया होलांनाय परमहंस गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया होलांनाय जिथुनाखि बिहोमा बेफोरनि सायाव जोङो सोनारनानैनो बे गुरु आफा सानैनि फोरोंलांनाय बोसोनफोरखौ लानानैनो जों दिनै बे ब्रह्म धर्मखौ सिबिलांदों अरायबो सिबिलांबाय थागोन। आरो आं दिनै खावलायगोन जोंनि बे ढेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धोरोम आफादा देग्लाय जेरैबायदि खुंनो हादों फैबाय थानाय बोसोरफ्रावबो बेबायदिनो रायजो राजा आइ आफामोननि मददजों गाजा गोमजायै खुंलांनो हागोनखौ आं मिजिंथिदों। दिनै आंबो बे आफादाव हांख्रायना लेंहरजानाय सासे आंबो गाहाय आलासि महरै बिबान मोनफैदों। दा बेवहाय आंबो आंनि फारसेथिंनिफ्राय भक्त आइ आफामोननि सिगाङाव मा बिबुंथि लाखिनो हागोन बेयो दा आङो बिबुंथि लाखिनायनि गेजेरावसो सोनारनाय जासिगोन। आं दा बेखिनिखौनो बुंनानै आंनि फारसेथिंनिफ्राय बड'लेण्ड रादाबनिसिम आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। औ।